लोगोफोर, जों जिउआव पजिटिभ जानानै थानाया जोबोद गोनांथार। मानो होनब्ला जोंनि साननाया मोजांब्ला पजिटिभबा अब्ला जोंनि थासारिया जेखियानो जाया मानो जों बेनि लामा दिहुनथारो। जोंनि जिउआव मुस्किल थासारि फैयोब्ला समस्या प्रब्लेम बेफोरबायदि फैयोब्ला बिसोर जोंखौ होबथानो थाखाय फैया, जोंखौ गोरा मजबुत राफोद खालामनायावसो हेफाजाब होयो। गोसोआव लाखि लोगोफोर, थासारिया जेखियानो जाया मानो जाय मानसिया जेब्लायबो मिनिस्लुनानै जिउआव दावगालाङो बैफोरबायदि मानसियासो जिउआव सानसे देरहासार जाहैनोबो हायो। खुलुमबाय लोगोफोर, आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों। आसा खालामो बे भिडिअनिफ्राय नोंथांमोना माबाफोर सोलोंनो हागोन बा मिथिनो हागोन होननानै। जुदि नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानब्ला अब्ला नोंथांमोना अननानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय। फैदो बिदिब्ला भिडिअखौ जागायदो। पजिटिभनि ओंथिया जाहैबाय जिउआव फैनाय माखासे समस्या प्रब्लेम बेफोरजों जुजिनायनि मोनसे बिजों। जों बेबायदि गोसोआव साननाय लाबोनाङा जे पजिटिभ साननाय लाबोयोब्ला जोंनाव जेबो जानो हाया होननानै। थामहिनबा नों गोसोआव फोथायनाय लाबोनांगोन जे मुस्किल थासारियावबो प्रब्लेमफोर फैबाबो बेफोरजों जुजिनो हागोन बा बेफोरखौ जों सामलायनो हागोन। पजिटिभ साननाया नोंखौ नोंनि थांखिसिम सौहैनायाव हेफाजाब खालामनायजों लोगोसे माखासे मुस्किल थासारिफोरजोंबो जुजिनायाव हेफाजाब खालामगोन। जों गावखौनो गाव पजिटिभनि सायाव जेसेबां हायो एसेबां फोथायनाय लाबोनांगोन। लोगोफोर, नों गावनि गोहोनि सायाव फोथायनाय लाबो आरो बिखायाव आखाइ होनानै बुं अल इज वेल। अब्ला नोंनि गासैबो खामानिफ्रानो सिगांनिफ्राय साबसिन जागोन, बेटारसिन जागोन। बिदिब्ला फैदो लोगोफोर, पजिटिभ साननायनि मोनद' गुनफोरखौ जोङो मिथिनानै लानि। सेथियाव दङ स्ट्रेस मेनेजमेन्ट। जिउआव मोजां गाज्रि समफ्रा फैबाय थाखायो लोगोफोर। माब्लाबा दुखु फैब्ला माब्लाबा सुखुआबो फैखायो। नाथाय पजिटिभ साननाय लाबोग्रा मानसिफ्रा मुस्किल थासारि फैनायखौबो गिया। बैफोरबायदि मानसिफ्रा मिन्थिगौना मोनफ्रोमबो सिचुएसनावनो पजिटिभखौसो आसा खालामो। बेबायदि साननाय लाबोयोब्ला जोंनि गोसोनि साननाय माखासे थिंकिंफ्रा नेगेटिभआव सोलायनाय नङा। बिदिन्थि हिसाबै बुंनोसै आङो, जुदि नों एग्जामाव फेल जायोब्ला अब्ला नेगेटिभ सानग्रा मानसिफ्रा गावनि सायावनो बोराबनाय लाबोयो आरो गावनि केपासिटिनि सायाव सन्देह खालामो। आरो बेराफारसे पजिटिभ सानग्रा मानसिफ्रा फेल जानायनि सायाव रिभाइज खालामना नायनानै बेनिफ्राय सोलोंफिननो नाजायो बा बेखौ साबसिन खालामफिननो नाजायो। बियो गाव मायाव हायाखै, मानि थाखाय हायाखै, बेबायदि कमजोर पइन्टफोरखौ नागिरनानै बेखौ सुद्रायफिनो आरो नेक्स्ट टाइम बेनिफ्राय साबसिन रिजाल्ट खालामो। सेकेन्डआव दङ मेन्टेल एन्ड फिजिकेल हेल्थ। मानसिफ्रा बुङो जे पजिटिभ साननाया मेन्टेल आरो फिजिकेल हेल्थआव जोबोद मोजां गोहोम खोख्लैयो होननानै। पजिटिभ सानग्रा मानसिफोरनि गोसोआव गाज्रि साननाय, सिन्था आरो रागा बायदिफ्रा जोबोद खम जायो। लोगोसे बिसोरनि इमिउनिटि पावाराबो स्ट्रं जायो, जेराव बिसोरो माखासे फिसा फिसौ बेमार आजार जानायनिफ्राय बारग'नो हायो। थामथियाव दङ गल एचिभमेन्ट। पजिटिभ सानग्रा मानसिफ्रा गावनि थांखिखौ मोननो थाखाय थुलुंगानायजों लोगोसे जेब्लायबो नाजाबाय थायो। समस्याफोरखौ प्रब्लेमफोरखौ बैसोर बायदि मानसिफ्रा सोलोंनायनि मोनसे लेसन बायदिसो सानो आरो गिदिर गिदिर बेबायदि समस्याफोरखौ प्रब्लेमफोरखौ बिसोर गिनानै उन जानानै थाया। बेबायदि पजिटिभ साननायानो बिसोरखौ गावनि थांखिसिम लानानै थाङो। हमनानै ला लोगोफोर, नों गावनि मोनसे निजा बेफार खालामनो सानदों आरो नोंनि गोसोआव मोनसे कुइसन बारे बार फैबाय थादों जे आं बेखौ मावोब्ला लाब जागोन ना लस जागोन। बेबायदि नोंनि गोसोआव बेले बेजे सानबाय थानाया फैदों, जुदि आंनि बेफारा लस जायोब्ला होननानै। अब्ला नों गावनि बेफार मावनायनि थाखाय फार्स्ट स्टेपखौ माब्लाबाबो लानो हानाय नङा। बेराफारसे नोंनि गोसोआव पजिटिभ होननाया हाबनानै दंबा अब्ला नों बेले बेजे साननाय गैयाजासे, गोनो गोथो गैयाजासे खस्थ' खालामनानै गावनि बेफारखौ नों मावनानै गोजौआव दावखोलांगोन बा नों गावनि बेफारखौ मोजाङै सालायलांनो नाजागोन। ब्रैथियाव दङ कनफिडेन्स। पजिटिभ साननाया गावखौनो गाव फोथायनायाव जोबोद हेफाजाब होयो। जेब्ला नों गावखौनो आरो गावनि क्षमतानि सायाव बा गोहोनि सायाव फोथायनाय लाबोयो अब्ला नों जेखि खामानि मावनो नागिरा मानो नों माब्लाबाबो गोनो गोथो जानाय नङा। नों गोदान गोदान चेलेन्जफोरखौ एक्सेप्ट खालामनो थाखाय जेब्लायबो रेडि जानानै थाबाय थागोन आरो मोनफ्रोमबो सिचुएसनजों, मोनफ्रोमबो थासारिजों नों दाहाल बायदि जानानै जुजिगोन। बाथियाव पजिटिभ रिलेशनशिप। पजिटिभ सानग्रा मानसिफ्रा गुबुनजों मोजां सोमोन्दो, मोजां रिलेशनशिप बानायनायाव जाफुंसार जायो। बैसोर बायदि मानसिया गुबुनफोरखौ हेफाजाब होनो थाखाय जेब्लायबो थियारि जानानै थायो आरो लोगोसे सुखु दुखुफोरखौबो जयै रानज्लायो।
बेबायदि पजिटिभ बेबहारनि थाखायनो बैसोरबायदि मानसिफोरजों गुबुनफ्राबो मोजां रिलेसन बा सोमोन्दो लाखिनो मोजां मोनो। बेनिखायनो लोगोफोर, जुदि नोंसोरबो सानो सोरबा लोगोजों बा सोरबा जाथि खुरमाजों जोंनि सोमोन्दोआ, जोंनि रिलेशनशिपआ मोजाङै थाबाय थायो, अब्ला पजिटिभ साननाया जोंनि गोसो सिङाव थाथारनांगोन। दाना दथियाव दङ हेल्पफुल आउटलुक बा आसा थिनाय। जों जिउआव माब्लाबा माब्लाबा निराशा जानायजोंबो जुजिनांगौ जायो। नाथाय पजिटिभ सानग्रा मानसिया सिचुएसनखौ एक्सेप्ट खालामनानै सिगां फारसेसो दावगालाङो बा दावगालांनो नाजायो। बेखौ बिसोर फोथायो जे फिउचारा जोबोद मोजां आरो फिउचाराव साबसिननिख्रुइ हामसिनखौनो जों मोनगोन होननानै। बेबादि मिजिंथिनाया, आसा खालामनाया समस्याजों जुजिनानै मिजिंखौ मोननायनि मोनसे गोहो होयो। नोंबो पजिटिभ साननानै मिजिंथिनानै नाय लोगोफोर, नोंनि गोसोआवबो मोनसे बेलेग लेभेलनि एनार्जि फैगोन। थ' लोगोफोर, भिडिअखौ फोजोबनायनि सिगां आं नोंथांमोननि सिगाङाव मोनसे खोथा बुंबावगोन। नोंथांमोना गोसोआव लाखि। पजिटिभ साननायनि ओंथिया बेसो लोगोफोर, जे थासारिया जोंनि बेरेखा जाब्लाबो जों बुंनांगोन बे थासारियाबो बा बे समाबो बारलांगोन आरो बेनि उनाव आङो मजबुतसिन जागोन। जाय मानसिनि गोसो सिङाव पजिटिभ साननाय दं, बे मानसिनि जेंनायाबो देरहानायथिंसो नारगार हरगोन। बेनिखायनो लोगोफोर, पजिटिभ जा, पजिटिभ सान आरो पजिटिभ साननायजों खामानिफोरखौ मावलांनो नाजा। थ' लोगोफोर, दिनैनि भिडिअआ एसेनोसै। आसा खालामो नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों माबाफोर सोलोंनो हादों, माबाफोर मिथिनो हादों होननानै। जुदि नोंथांमोना माबाफोर सोलोंनो हादों, माबाफोर मिथिनो हादों, अब्ला भिडिअखौ लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामबानो जाबाय। एसेनोसै लोगोफोर, गोजोन्थों।